खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोङो दासो स्टेशनावहाय थांनानै फैबाय उदालगुरि स्टेशनावहाय आइखौ लायदोंमोन जोङो ओमफ्राय मानो लायदोंमोन बेखौ नोंथांमोननो उनावहाय लासै लासैनो खिन्थालांगोन दायो मेरला खामानि दङ गथ' सानैखौबो ओंखाम दौनो सम जाबाय बिसोरखौ ओंखाम दौग्रोनोसै बेनि उनावहाय जा खामानि दङ नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होमबासो मिन्थिगोन आरोना सासेया आन्थु लाबाय फैदो मामा आन्थुजों मानबायनानै देखायदो दे फैदो हाथारसिगोन आन्थुजोंबो बियो सासेयाथ' डाइरेक्ट आन्थु लाबाय ओंखायनो बियो माने बिदि मानबायथ'वाखै दे आब'खौ लायदों आफाया दे मानबायथारदो दे दायो आङो नै अमा बेदर संगासिनो दङ आइ फैदों नालाय ओंखायनो जाखांनानै जोङो ओंखारलांसै न'निफ्राय ओमफ्राय दायो आंनि खामानिया जाहैबाय पेकिं खालामनांगौ राजायाथ' उदालगुरियाव ओंखारलांदों एसे माने खानाय सानाय सिननो थांदों खोमा बियो ओमफ्रायो बिनि ड्रेसखौ आङो मिन्थिया दाङाबो बे दिहुनना होब्लासो आङो पेकिं खालामगोन मानो होनबा आं माखौबा सोगोन बिनि उनावहाय गाव सुखुवा जानानैहाय आं बेखौ गाना होनानै दोनफिनो ओंखायनो आङो खनले मावनायनिख्रुइ बियो फैब्लानो मावनोसै बिनिखौ दायो आङो गथ'फोरनि आरो आंनि पेकिंखौ खालामनानै लाग्रोनोसै बबे थांगोन बेखौ दाहाय खोन्थानोसै आङो नोंथांमोना नायलांबाय थादो पेकिं खालामनाय खामानिखौ बिराद बाथावना मोनो आङो आयु माखौ लागोन माखौ लाया ओमफ्राय बेखौबो नांगौ बैखौबो नांगौ बिदि जायो आरोना ओंखायनो आङो पेकिं खालामनो बिराद बायो बाट उपायथ' गैया खालामखाथारनांगोन आङो स्टार्ट खालामसै पेकिंखौ गथ'फोरनिखौ लाग्रोनोसै बिनि उनावहाय आं गावनिखौ लानोसै आरो मोननै ट्रलि इउज खालामसै बेखौ जों लानोसै बिमा फिसा ओमफ्राय बेखौ सासेनो हरनोसै माने सासेनो खालामसै पेकिं बेहाय जोंनिखौ खालामसै आं पेकिंखौ स्टार्ट खालामसै गथ'फोरनिफ्राय स्टार्ट खालामग्रोनोसै आरो बिसिना इजि जायो नालाय बे पेकिं होननाय जिनिसा बिराद दिगदार दे बिराद खस्थ'थार ओमफ्राय नांगौबाबो नाङाबाबो आं गासिखौबो लाफ्लाङो आरोना माने नांगौआनो जागोन खोमा बेखौबो लानोसै बिदि जायो आरोना ओमफ्राय थाङै थुङै गानहोनायबो जाबावासो बाट स्टिल माने लांफाजोबोबा गोसोआ एसे सान्ति जायो आरोना जुदि बायसान्स नांगौ जाबाय बायोबा माने गानहोनो मोननायनि आरो उनावहाय जुदि लाङालासिनो थायोबा इस्राम बेखौ लाबोनांगौमोन बेखौसो गानहोगौमोन आङो बिदि जायो आरोना ओंखायनो आङो गासिखौबो सोनानै लाजोबखायो गथ'फोरनिखौ ओमफ्राय गोदोबो जेब्ला कलेजाव दंमोन अब्ला माने हस्टेलनिफ्राय न'आव फैबाथाय बिदिनो जायोमोन आङो पेकिं खालामनो बेखौबो लानोसै ओमफ्राय उनावहाय फैनानैहाय जेरावबो थांनायबो जाया गाननायबो जाया ओमफ्राय लेखाखौबो लाबोफायो ओमफ्राय लेखा गांसेबो फरायनाय जाया ओंखायनो आं मा सानदों आंनि गथ'फोरनि बेलायावहाय जुदि बिसोर देरनानैहाय अबावबा थाहैब्लाबो लेखाखौ दालाबो होनखागोन आङो मानो होनबा लाबोब्लाबो फरायनाय जाखाया नालाय आरो हलिडेयावहाय ओरैनो छुट्टि मानायनोसो फैखायो छुट्टि खालामनोसो फैखायो एन्जय खालामनोसो फैखायो ओंखायनो लेखा फरायनानै मानो दिगदार होनो आरो मानो थिनबाय थानो आं बिदि सानदों आरोना गावसोर जा गोसो बेखौनो खालामनो होगोन होननानै दासो बिदि सानदों उनावहायबा मारै जायो आं मिथिला सिटुवेसनासो खिन्थागोन बाट आङो माने बेबायदि साननानै दोनदों आरोना आंल' नङा राजायाबो बिदि सानदों आरो गथ'फोरा अबेहाय गोसो बेखौ जोङो नायग्रोगोन बुजिनानै लाग्रोगोन मानो होनबा बेयो जोंनि बिबान गोबावनि उनावहाय डिसाइड खालामनानैहाय आङो दायो आंनि पेकिंखौ स्टार्ट खालामनोसै बेखौबो लाहां जाबाय थाबाय आङो नै बेहायबो दिहुननाय दंखायोसो उफ्राम आंनानो बांसिन जागोन खोमा दायो जायगायानो थोआ गिदिर नालाय गथ'फोरना फिसा नालाय ओंखायनो जाबाय आरो जुदि गिदिर जानायमोनब्ला बेहायबो थोनाय नङामोन जोंहा सुटकेसखौनो दायो गंब्रै बायनांगोन आरोना उनावहाय अहायबा जुदि ट्रेभेल खालामोब्ला मानो होनब्ला गासिनाबो आलदा जागोन नालाय ओंखायनो दायो आं आंनिखौ खालामनानै लानोसै दख'नाखौ सिङाव सोग्रोनोसै आङो जायगाया थोनाय नङाबा ओमफ्राय बे दख'नाया गोदो राजाया होदोंमोन आरोना ओरै नायदो बे दख'नाखौ गोदो राजाया होदोंमोन रिलेसनशिपआव थानाय समावहाय दख'नाफ्रा मोजाङैनो थायो गाननायबो जायाना ओमफ्राय नै गथ' जानायनिफ्राय पुरा दख'नाखौनो माथानि माइदिनि बेफोरखौसो मोजां मोनो आरोना गाननो जायगा थोखानाय नंला आं मिथिखाबाय जेरैबायदि लादों आङो नोंलाय खानाय सिनखांबाय आदाखौ लोगो हमबाय पार्सेल फैगोननो मालाय चार्जार नामाथाय गावनि मबाइलनि लागोन लाया जाथारबायलां गरमाव
ब्लाउसाबो नै जा बुरजा लाबाय गाननाय जागोन ना जायाथाय मोनथिबावा आं राजाखौ नेबाय थानो हाला ओंखायनो जा गोसोआव फैदों आं बेखौनो सोनानै होनसै बेयाव फसाया आं मिन्थिला आरोना बाट आं सोनसै आं नेबाय थानो हाला बेखौ बिनि देलायनायखौ आं नेबाय थानो हाला आं जा फसायदों बेखौल' सोनानै होनसै बेनो ओरैनोबाबो बियो आंनाव सोंखागोन बबेखौ गाननांगौ होननानै ओमफ्राय आंबो आं मोजां मोननायखौ फसायनायखौसो होखागोन ना आङो शार्ट गानबा बिराद मोजां मोनो आरोना खिन्थु गरमावहाय बे बांद्राय गाना शार्ट बेखौ दाखालि बार्थडेआव होनाया बेखौ आं शार्ट मोजां मोनो नालाय ओंखायनो शार्ट होजोबसै आरो बेनो दा आं मोजां खनना होगोन ओमफ्राय थाङै थुङै बेना गाज्रि जाखायो आरो जेकेट होनायनि जाहोना मा होनब्ला नोंथांमोना मिन्थिखाबाय जानांगौ गुसु जायगायाव थांगोन अबे जायगायाव थांगोन बेखौ दाहाय खिन्थानोसै जाबाय आंनि फारसेनिफ्राय पेकिं खालामनाया जाबाय दायो जोख्लोबनानैल' दोनसै आं दायो फैनानै गाव नायथोंसै पेकिं डान दायो आइनो ओंखाम होनोसै ओमफ्राय गावखौ नेनोसै दायो जोङो ओंखारबोबाय न'निफ्राय ओमफ्राय राजा आंनि पेकिं खालामनायखौ फसायदों दा ड्रेसफोरा थिगानो आंनि माखौ लानो थाखाय होमबाबो माखौ नावरात्ना दे बेखौ नों लाखायो नालाय ओंखायनो आङो लायाखै आरो ओमफ्राय नै सासेया उन्दुदोंमोन दायो सिखारनानै बिस्किट जागासिनो सासेयाथ' उन्दुखाथारासै दुस्थ' खालामगासिनो ओमफ्राय आं नोंथांमोननो खिन्थानाय जायाखैमोन ना जों अबेहाय थांगोन ओमफ्राय राजानि पेकिं खालामनायखौथ' नुखादों नोंथांमोना मिन्थिदों जे गुसु जायगायाव थांगोन अबाव थांगोन नोङो खिन्थादो नोंनो गोजान शिलं थांगोन बियो मेघालया थांगोन जोंखौ लांफायानो मानो लांफाया दे नोङो बोराय पार्टि हारसिं एन्जय खालामहैसिगोन बियो जोंखौ गारनानैहाय जेबो नङा उनावहाय लांनांगोन खिन्थु नोङो एबार खनसेयाव लाङाबाबो एक्सुवेलि बियो खामानिनि थाखाय थांगोन ओमफ्राय जोङो न'आव थालांगोन आरो मानो होनबा बिथिंजाय आइयाबो स्कुल दङ ना ओमफ्राय आइयानि आथिङा खस्थ'ना ओमफ्राय बिसोर सानैखौ सामलायनायावनो बिराद खस्थ' मोनो ओंखायनो जोङो आइनाव थाहैथ'नोसै हजों आलासिबो जानाय जाखाबाय दावरावथार खस्थ' हैनोसै एसे आइखौ बिबैखौ खस्थ' मोननांगौ ना बिबैफ्राबो बुरै सिननायनि खस्थ' मोननांगौथ' बिबैफ्राबो ना मामा सासेल' बिबैया खस्थ' मोननांगौ जाबाय ना नै गारिखौ लाखिनानैहाय बामलायनांबाय सासेखौ रिधिमा फैद' दाहाय बाम जानो हागोन आफाजों गारि सालायदों आफाया ओमफ्राय नै सासेयाव मालाय उन्दुबाय रिधिमा फैदो रिधिमा फै बामसै फै नै दाना बे सासेखौ थिखोनो गोनां जालायबाय लाखिनानै उनथिंजायनिफ्राय फैबाय गाबलायलायदोंमोन बियो मानो गाबा नोंस्रा मानो आयदानो बेहाय गेलेहैलायबाय बेहाय मामा दानिशा फैद' थाब सहैनांगौ ना मामा आब'आ गाबगोननो आब'आ गाबगोन दानिशा आब'आ आबै गैयाबा दानिशा फैद' मा जागोन बेखौ लालाय ओंखायनो आं राजाखौ होनदोंमोन गारि सालायनो फोरोंदो होननानै आं सालायगोन ओमफ्राय गथ'फोरखौ नों लादो दे मामा फैद' जोंना लेट जालांखायो जेरावखि थाङा टाइमानो मिलायखाया जेबो टाइम मिलायखाया ओंखायनो अबावबा थांनायनि सिगाङाव बेसेबा गोबावनिफ्रायनो रेडि जानांगौ ओमफ्राय थांनांगौ आरो मामा फैद' थांसै वाव मामा नै जा समायना नुदों भिउआ जा मोजांथार आयु मोजां नुथारदों नाय मामा नाय ग्रिन नाय जों बिराद गोबाव जाबायमोन ना बिदि बायरायाव ओंखारबोआखै दिनैसो नुबाय आरो ना आयु गोथां माइ मोजां नुथारदों बिरादनो आरो नै जोमैजों मोजां नुदोंना वाव ना मामा मोजां जाथारदों ना दाउ बिरलायलायनाय आयु बिराद मोजां नुदों आङो ओंखारलायनोसो लुगैलायबाय आङो मिन्थिगौ ना बाट नै बिसोर सानैखौ लानानै ओंखारनो हाया खोरखिखौथ' बा खेंनोनो हाया ओरैबायदि हमहरनो नागिरखायो गिलु बालुसो आरो जोङो दायो माने सिङावहाय एसि लादोंना ओमफ्राय बायरानि बिदि भिउखौ नुनानैहाय ओरैबायदि जाबाय माने मोनाबिलि जाबाय गोजां बोथोरनि मोनाबिलि जाबाय बिदि मोनदों आरो ओरैनोब्लाबो एसे सोलायबाय ना बोथोरा सोलायबाय एसे गुसु मोनो हरावहाय खिन्थु नै जोंना सानैया गरमसो मोनो माने फांखाखौबो अफ खालामनो हाया एसि होलायलायनांगौ जायो आरोना खिन्थु जोङो एसिखौ दसे होनानैहाय बन्द खालामो आरो बिसोर जेब्ला उन्दुलाङो नङाबा माने गोलोमनायजों बिसोर थानो हाया बिसोरनासो बांसिन गरमा जोंहाथ' जि जोमनानै लाबावलायो ओमफ्राय बिसोरनो जि फिनबाबो बिराद
माबायो बिसोरो रागा जोङो ओमफ्राय जोख्रांजोबो आरोना उन्दुनो नागिरा नायगासिनो जा मोजां नै भिउआ वाव मामा नै सानसेट जाबाय नै ओरैजाय वाव the view वाव बिराद मोजां नुदों भिउखौ नै बिस्राबो जावजा सानैबो हाय हिन्जावसा हेल' मिताक्षी नोंना मिताक्षी ने ना मीनाक्षी ने बेयावबो दे हेल' होन दे High five in there. High five. Handshake lah deh. Handshake lah deh. Dia minta taksi lah deh. Handshake. Mak kubur. Moजां. Moजां. Mini ni ya. नोंसोर बायदि लै सानै बिसोरबो नोंसोर बायदि आब'न दे मिनिदों जेबो जाया नाना Tata गाबोन गेलेगोन दे Tata आब' नुबाय आब' खुसि जाबाय गावसोर बायदि नुबायना सानै बिस्राबो जावजा मिनिदों फैग्रानो बिसोरखौ लोगो मोनबाय आरो दायो जों न' सफैबाय ओमफ्रायो बेगखौ दिहुनलायनोसैलाय दायो दिहुनजोबनोसै एसे फ्रेस जानोसै ओमफ्राय लागेजखौ लाबोलायबाय सिङावहाय दायोनो बिसोरखौ जाहोखां लोंहोखां माने गेलेहोगासिनो फुथुनोबो सम जाबाय उन्दुनो ओंखारहांबाय बिसोरो एसे खें खालामहांदों ओमफ्राय राजायाथ' गाबोन थांनो गोनांमोन ना शिलंआवहाय बाट ना एसे फावसायबाय डेटखौ साननैसोनि उनावहाय थांगोन ओमफ्राय बे साननैसोखौ बेहायनो थासिगोन बेबो ओमफ्राय जोङो एसे एन्जय खालामनोसै अबेबा थांनाय जायोबा नोंथांमोननो अबभियासलि देखायखागोन जोङो ब्लगनि गेजेरजोंहाय ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला मानो होनब्ला नै बिसोरखौ फुथुनो सम जाबाय नालाय ओंखायनो आङो ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय